Hi guys, नोंथांमोनखौ मिस्टार बड एडिशनाव बयखौबो बराय हरबाय। दा गाइस लोगोफोर खामानि मावलाबायनाय भिडिअ एसे खालामनानै हगारलाबायसै आरो गाइस लोगोफोर नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ आरो शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम आरो लाइक होलाबाय भिडिअखौ मोजां मोनोबा आरो दा जों खामानि मावनायखौ एसे देखायनोसै आरो आङो नै जोंना लोगोफ्रा नै नेवलायसो बिनि नामा मोखांखौ नायलाय मोखांखौ देखायलाय ओइ लोगोफ्रा ओइखिजा थांदों ओइ नै सिगनाल बारियाव साटारडे ट्रेन ना मा गंसे दङ बे जों थानायजों गैखाया गेजेर लाइनसो बेजों माल गारिफोरसो खारखायो बांसिन दाबायानो सयथा ना सातथाल' दां बेना दाबाया बिदिनो गुसुंखा आरो बिदिनो हाव राव राव रायलायनाय दा सिबलांसिनोसो ससेनिफ्राय आरो गाइस लोगोफोर जोंना खामानिया अन्थाइ बोखोलाबायनाय आरो दिनैनि खामानिया गाइस लोगोफोर खामानिखौ खिन्थानो बावदों खामानियाथ' खामानि नालायथो बक्सिं खालामनांगौ आरो बे अन्थाइखौ गाहायनि अन्थाइखौ नै बेयाव बोखोनानै आलि बायदि खालामजोबना दोननांगौ आरो गोलैलांजोब्बायना अन्थाइया गाइस लोगोफोर नै आरो बैयाव मानसि थाबाय बैनि मानसि थाबाय गैला गोलैलांजोब्बाय नै बेयावबो बिराद गोलैलांना दंजोबो अन्थाइया बेखौ बोखोजोबनांगौ बेखौ बोखोनानै बेयाव जमा खालामनायखौनो बक्सिं खालामनाय होनो आरो गाइस लोगोफोर आरो जाम काटिंबो जानाय खालामनांगौ जायो आरो नै बिदियाव अन्थाइ गार गोदानबाथाय बिदियाव जाम जानानै थाजोबो आरो बेखौ आरो साइज खालामनांगौ जाम काटिं खालामनांगौ मालाबा समाव ओमफ्राय दा नै अन्थाइ गोलैलांद्रायबाय नालाय बेखौ दा बक्सिं खालामनांगौ आरो बोखोजोबनांगौ आरो खामानिया जोंना बै जरनिफ्रायनो मावनानै ओरै स्टेसनथिं मावलांबाय थागोन आरो स्टेसन फारसेथिं दा बैनिफ्राय स्टार्ट खालामसै आरो जों खामानिखौ आख्रामन खालामबोनोसै बैनिफ्राय गाइस लोगोफोर नै हेलिकप्टारनिफ्राय बारजुमनानै नै पेरासुटजों ओंखारदों आर्मिफ्रा नायग्रालै मोदानजोबो ओइलाय नैबे गोसोमा गाइस लोगोफोर माबा पेरासुटजों बिरख्लायनाय गोजा बिसोरो हेलिकप्टारनिफ्राय बारजुमबाय ओमफ्राय खेवबाय आरो ससेनिफ्राय आर्मिफोर गोजा बे आर्मि केम्प नालायथो निसामारि आर्मि इण्डियान आर्मि गोजा बेफोरो एसे खाथियावसो जानांगौमोनलै दाउजों समान नुथारो बोबा सिनायाननि ओइ नै ओरै फैथारबाय ओमफ्राय मोनसे ओंखारसिगोन मालाय मोनगोरबाय सानबाबो नै मालाय बियासो ओंखारगासिनो आरो दा माला मोनगोन जादों र' खानसेया साबेसे बिसोरो सयथा आरो बिरगासिनो दंबावोसो हेलिकप्टारा गोजौआव मोनसे ओंखारथारसिगोन दे आलागा वाखामोन खामानि मावजेनबाय नै गाइस लोगोफोर बोखैजेनबाय दे आदै बिरन मोजां नारखो आरो ओरै रबिना साफा खालामबोनांगौ जोंहा बिदागिरिया बिलाइबोनांगौ आरो गाय जायैखौ बियो लास्टआव र' बे फैबाय थानाय ट्रेना मा ट्रेन बे र' ट्रेनाथ' ट्रेन पेसेन्जार ट्रेन ना खान्दा ट्रेन साइडथिंजों खारग्रा ट्रेन ना मा मानसिफोरा बेसेबां बुरजा गाखोनो नायनि र' सिख्लाफोर नुबा हामगौलै आंखौसो सुखु ना माखोब्रा फंनो हगार होनाय जादों माने फं होननाय माने आयु सिख्लाफोर गैया सेंग्राफोर गोजा दैया गलांजोब्बाय नै हासुदैया ओरै एक्सन लांबाय आरो जोब्बाय होननाय जादों माने नै दाना खामानि मावफिनसैलाय आरो दे होदोलाय आदै नारसिनदोलाय र' आंना वायरलेसआ डिस्टार्ब जादों गोजौआव लानां गस्लायाव दे मिनिबाय थानाङाब्रा भिडिअ खालामनायाव हामा मोजां हदै आदैमोन
आदै सिरिथा नोंना बारा गाइस लोगोफोर खामानि मावै मेंला जोबलायबाय नै दसे जिरायनोसै आरो जों दहायबो जिरायखांबाय नै दा जिरायनायखौ एसे देखायनोसै आरो नोंथांमोननो आं नैबेयाव जिरायनो नागिरदोंमोन हगार आंखौ फट' साफायलायाव गाइस लोगोफोर नैबे एल लिरनायाव आं फट' साफायनो जानो नागिरदों एसे थामनेलाव दोननांगोन ना आंखौ थामनेलाव दोननो फट' साफायलाय जिर' आदै बिरन जोंना एसे एडभान्स सफैदों आरो ओरै हखौ बोबाय थाबाय जोङो बिसिम सफैबाय ओमफ्राय दा नै बेयाव आरो जामसो दङलाय बेखौ जामखौ आरो ओरै बोखारलांनांगौलाय बे जरनिफ्राय अबेबा बोखोनांगौ अबेबा बोख्लायनांगौ बिदि आरो खामानिया अबे दारमिफोरनि फिसाजोसो गेला आदैमोन मेंबाय दे थाब बबो जोंनाबो नै हसिगोन आरो नै जोंहा रबिन माबाया गेदेरा एसे साफा खालामबोनांगौ कुथु खाथ्राखौ बिसताबनि सासे दं आरो ओरै ओमफ्राय नै हासार गैला बेना खानाय जाथि जालांजोब्बाय आदैमोन ओंखाम उखैयाखै दे आदै बोराय मोजां खामानि मावदे ओंखाम जानाय टाइम जाबायलै बे खुन्थासिमल' ग्रोब हमना दोनदो नेवलाय आदै नेवलाय आदै जाबाय जोब्बाय ओंखाम जाहैनोसैथ' बैयावनो जानोसै बैयाव ओंखाम जानायखौ देखायबाय थाला आरो गाइस लोगोफोर ओंख्रिफ्राबो थावथ्राना गाइस लोगोफोर जोंना खामानि गबाय दा दुब्रि गारिजों थांफानो नागिरदों जों राङापारासिम आरो ओमफ्राय राङापारानिफ्राय पेसेन्जार ट्रेनजों गाखोनो नागिरदों नै दिखियाजुलियाव दा थांगोन दा राङापारायाव थांग्रो नागिरदों दुब्रि गारियाव गाखोनायफेराखै आरो जोङो दुब्रि गारियाव गाखोनायनि दिन आंखौ सिनायखायो दा नै मा नाम मोनलाय नोंना खेंखाय अ हगमासो ना हगमासो आदै हगमा आया माथो ट्रेना माथो दुब्रि ट्रेना बै फारसेखैसो फैबाय दुब्रि ट्रेन ओइयाव सिलिपाराव बे सिलभाराव गाखोनोसै जों सिलिपार ना मा थायोना लास्ट दाबायाव बे मालायनि रिजार्भेसनाव गाखोथ'ला जोङो नङाबा बुजालाबायगोनसो रायजालाबायगोनसो बुजानायाथ' बुजाया टिटिफ्रा सोंगोन आरो मानो गाखोनो ओरैयावनो गाखोनोसै नामाब्रा ट्रेना खारबायना आदैमोन फंबायमोन खारबायथ' बारसो नांलायदों एसे देखायहरनि र' जायगा सिनायखौ आङो लागाव गाइस लोगोफोर राङापारा सफैबाय नै बे ट्रेन थांखांबासो जोंनि पेसेन्जार हाबफैफिनगोन बे लामायावनो फैदो आदैमोन जिरायनानै थाहैनोसै प्लेटफर्माव आरामनो बे प्लेटफर्म नाम्बारावनो 1 नाम्बार डाइरेक्ट गाइस लोगोफोर नैबे ट्रेन लाखिना दोननाया दा जों फैनाया दा बियो थांखांनानैसो दाहाय दसे थानायनि उनावसो फैगोन जोंनि माबा थांगोना रङिया थांगोना आरो दा जों गाखोलांसिगोन पेसेन्जार ट्रेनजों दा बियो माबा दुब्रि तिनिसुकिया रिजार्भेसन दाबा गोनांलाय सिटफोर गोनांलाय आरो डेन्जार मोनजाखायोब्रा बे मेथाइ हटेलफोरनिखौ मानै रकेला गिदिर गिदिरनि नै बर' दख'ना गाननाय बागुरुम्बा मोसादों बैसाग मोसानो नागिरदों राङापारानि सिनारिफोरखौ नायदों नोंथांमोना गाइस लोगोफोर बेफोरावनो जिरायलाबायनोसैलै ओइ नै दाउस्रि खिनाय बे रबिनि खाथियाव थानोसै आदैनि खाथियाव बेफोराव जिरायलाबायनानै एसे मबाइलफोर थुलाबायनोसै फेसबुकफोर नायनोसै सिख्लाफोरखौ ट्रेना हाबफैबाय गाइस लोगोफोर नै रङिया थांगोन ट्रेना बेजोंनो जों थांफाफिनसै आरो दिखियाजुलियाव थ' लास्टआव लास्टआवसो जायगा थागोन बायदि मोनखादां गाइस लोगोफोर दिखियाजुलि बाथासिफोर सफैबाय भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना मिथिसार बड' इडुकेसनखौ साबस्क्राइब खालामो सेयार खालामो लाइक कमेन्ट खालामदो आरो गाइस लोगोफोर ओरैनो नर्मेल जानला मोनला खालामबाय आरो आं खामानि मावलाबायनायखौनो देखायबाय एसे बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय ट्रेनाबो थांबाय नै रङिया फारसे